खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायहरलायबाय आरो दा आं नै दिनै नोंथांमोना बैसागुनि 2 थारिख नालाय मैया थांखांबाय मोनसे गामिनिखौ देखायदोंमोन दिनै नोंथांमोना नै जोंनि मिमां हालामनि गगामुग हालामनि नारेंगुरि गामिनि मोसानायखौ एसे देखायनो होननानै नैबाव फैनाय जाबाय गासिबो रेडि जाखाजोब्बाय आरो दा दामग्राफ्राबो जे रेडि जाखाजोब्बाय मोसाग्राफ्राबो रेडि जाखाजोब्बाय नैबे न'खरसेनाव फैदों आरोना जोंहानि न' खाथिनियावनो बेखौ एसे देखायलांसै होननानै नैबाव फैनाय जाबाय आङो थ' नायलांबाय थादों माबायदि मोसायो बिसोर लागोनि मोसानाया खनसे देखायलांसै बे समाव गासिबो सफैखाजोब्बाय आरोना नै जोंहा मोसाग्राफ्रा न' सिङाव दंनो जानाय लोंनाय सोलिगासिनो दं मोसानायनि सिगां बिसिना जागायहांबाय नै जोंहा मोसाग्राफ्रा माथो रेडियानो गैया रावबो गथ' गोनां गोजासो सोर लागोन गथ' गथा सोर लागोन सोर मोसागोन बा आसोला नै आदा होलोखोआ थान्दाथार माथो सेंग्राफोरजों जायालै दावरावरा खिन्थु मानिनांगोनलै सिफुङा देनजार गोलाव गोलाव दानदों बिसिनाव माने सेंग्रा सिख्ला गैया आरोना गासिबो बिहामजो आरो बोराय बुरै बिहामजो आरो बोराय बुरै आरोना सेंग्रा सिख्लाया एक्सट्रा मोसायो आरो ओमफ्राय नैबे पार्टिया जाहैबाय बोराय बुरै पार्टि आरोना गुमैया मोसागोना मोसाया गुमैया मोसागोन बारा इन्टारेस्ट जायाखै नामा हिरु karena damar ada ini ya. Beres guys. Hagau. Nih, dansnya karbu nih, tanah apa? Wah, ini berarti mudum tuh, kamu ikut pak? Baik baru oleh. Nih, sekarang ser mesagen, ser gotolagen, bah, bukan kau, mesan apa mesan aja terus pak. Gotokran tuh ngalai lilalan ya. Nih, balap kasih jebak sih mati, tampangnya mana? Nih, bebarnya sih mosananya le, doanya balap kasih sih menar na, mosakemen. Bebar ekdom boria mosasikan. Suruh kalang bebar nih, lain menilo. Nih, mosagrani kai, jaga pasti bagus coba nih malah, gua tuh kerang kerang lah. Kenapa tuh akhir? Kau nosi apa kau istong nih? Alah Singgar bra. Jangan Gogam Mingbang Halamni Narengguri Senong Narayanpur Gamini bihamjo आरो बोराय बुरैनि मोसानाय आरो जाहैबाय आरोना बैसागुआव मोसानाय आरोना बाय बाय नोंसोरथ' आखाइ खबनो हायो मेथाइ खननो हायो दिनै हौवाफ्रानो खनबाय हौवाफ्रानो मोसाबाय हिन्जावफ्रानो मोसाबाय दा मेथाइ खननायखौ एसे देखायनोसै आं
एसे साबो जाहांबाय नालाय हौवाफ्रा नै बिसोरो माने खाथियावल' रंजायो आरोना लाइनथ' थाबाय खमसे खम लाइन थाब्रा नोंसोरबो मोजां नुगोन उननिखौबो देखायनो र' एसे उननिफ्रा बारा खनाखै दै नै थान्दाथार उननिया देखांनो हो सार्स जायाखै नामा हालामनि माने एक नं नारायणपुर गामिनि मोसानाय आरोना माबायदि मोनखो एसे कमेन्ट होदो नै मोसागासिनो नै ओरैजाय जोंहा दामग्रा देग्रा खनग्रा आरोना Aish kumya kone आवगासिनो hero. Wah, cameraman siapa nama dia? Hello guys.
जोबनायनि लामायाव फैबाय मिउजिक होबाय आरोना जोबनायनि जोब्बाय बालाबोआसो ओरै हिनजाव मानसिफोराथ' जोब्बाय ओंखारलांबाय ओरै हौवाफ्रासो मोसाबावौ हाथाराखै नै जोब्बाय बे दोंसेल' मोसागोन नामा ना मोसाबावगोन नामा मोसाबावगोन आरो दोंसे मोसाबावगोन बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना हो बिनि गेजेराव बेखौ साबस्क्राइब खालाम बिनि जाहोनाव बिथांनि बेनखौ थुना होबानो जाबाय गोजोननाय थाबाय नोंनिसिम नै जा सिंगारा एकदम जा गुमैबा सिंगारा जाना दं आं बेखौ बिदि खननो हायो सानाखैमोन माने ओरैबायदि डेन्जार खनबाय बियो हिनजावनिलाय हौवानिलाय हारसिं लाजोबबाय माने एबार जागायबावनोसै नै दे जागायदो एबार आं गैयि मोसासिगोन बिसोरो आं देखायबाय थाला आरोना मोसाबाय थाथोंसै गामियाव दं नालाय खनसे देखायजोबनोसै आं नै बेयाव मोसाबाय थाथोंसै आरोना नै न' सिङाव थाखुमाग्राफ्रा लोंखुमाग्रासो खोमालै थाखुमाग्रा नङा नै बयबो लोंखुमागासिनो आंथ' मोसायो र' मोसाबाय थासिगोन आरोना बिसोरो आं थांबाय थानोसै जों गामियाव देखायलांबाय थानोसै